बिथांमोनहा जाय जाय बे गेलेग्रा फोथाराव सिथाबथारनानै जिरायफैदों नोंथांमोनहा एसे साइड खालामना हो जाहाथे बयबो मोजाङै नुलायनो हायो आरो रंजानो हायो। बिसोरो थेसिगोन मेचआ जागायजेनबाय नोंथांमोना नुनो हाबाय नै एक्टर टीम गोजा कालाराव बलखौ मोनबाय नै गल सोनो दावखोगासिनो दङ नाथाय मोजाङैनो डिफेन्ड खालामनो हाबाय बारग' सिनियर टीमा। बलखौ कन्ट्रलाव सिनियर टीमा आथिङाव लागासिनो दङ। सिखोना हाबाय आरो जोहरबाय हनै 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 गलकिपारा जोगार हरबाय बाहेरायाव आउट जाबाय। मोजाङै पास खालामदों नाथाय सिनियर टीमा दा बला दङ। गुड शट एक्टर टीमा गरसे जोस'नो नागिरबायमोन नाथाय खाफाल गैया। जावले एक्टरनि टीमा गल सोनो नाजागासिनो दं नाथाय हायाखै बला आउट दा। एक्टर टीमा बलखौ मोनबाय पास खालामगासिनो मोजां केरि खालामदों। आउट दा बलखौ बारग' सिनियर टीमा मोनबाय। नाजागासिनो दा एक्टर टीमा बलखौ मोनबाय पास होदों जोनो नाजादों नाथाय बला सिदा बारग' सिनियर टीमनाव थांदों दा आउट जाबाय। एक्टर टीमा आउट बलखौ खुबैसिगोन। आउट जार्सी नाम्बार 18 बलखौ लागासिनो दङ सोनो नाजागासिनो दङ गलनि खाथि मोनथारबाय पास होबाय नाथाय मोजां डिफेन्ड खालामनानै लाबाय एक्टर टीमा। बारग' सिनियर टीमा बलखौ मोनफिनबाय आरो सिदा जोदोंमोन नाथाय प्लेयारनि सिदा आउट। आउट जोगार हरबाय एक्टर टीमा। सिदा गलाव जोबाय नाथाय गल जायासै गल पस्टनि दान्दा गोजौजों बला उरायलांबाय दा कर्नार मोनसिगोन बारग' सिनियर टीमा। कर्नार किकआव नायनोसै गल सोनो हागोन ना हाया।
गोदोनि पुराना टेकनिकफोरखौ बाहायनानै जोसनबायनो नाजाबाय नाथाय हेड खालामनानै जौगाहोबाय आरो नाजाबावदोंमोन जोसननो गलकिपारा जोदोंमोन नाथाय सिदा सिनियर टीमनि संरैखाना मोनदोंमोन बल सोनो चान्स मोनदोंमोन नाथाय गैलिया बाहेरावसो जोगारबाय आउट बारग' सिनियर टीमा मोनफिनबाय मोजां पास खालामबाय आरो जोसनबाय एसेयावनो हाबनोसैमोन बासिबाय रायजो राजा नोंथांमोन मोनसे फोस्रावनाय उदालगुरियाव गाबोनहाय 9 बाजियावहाय इन्डिभिजुवेल टाइ ब्रेकार कम्पिटिशन दङ बाहाय रेजिस्ट्रेशना ₹300 जुदि बे टाइ ब्रेकार शट बाहाय देरहायोबा 10,000 रां बान्था मोनगोन खेलाया समान समान जागासिनो दङ नोंथांमोनहा माथो बयबो सिरि सिरि नायगासिनो दं सापर्टखौ खालामाखै एसे आखाइ खबनानै सापर्ट खालाम Sansara bol moндоңмун. Boro Cine tiga bol pemain sudah najaga sendong tentang menakai komandan support kalau. Dari purana teknik ko bahaya sendong je sonbai ko apa iman nakai bai heo sekang bai. Ekor tim abas kena najaga sendong bol ko lanane gol ni kacau tanggas nedong. Mojaim pas kalambai ada terus sonbai. Isiona habna siman pasti bai. Boro Cine tim bol ko mentimbai mojaim pas kalambai harus kena najaga sendong. Natai bola oro thangbai. Gejam teknik ko bahayna najaga sendong gol jesenayau. Substitution Boro senior team substitution खालामना जाबाय आरो एक्टर टीमनिफ्रायबो well played बयबो आखाइ खबदो Boro Cine tim bol ko मोनबाय आरो पास होदोंमोन नाथाय मोनस्लाबासै गोजानाव थांदों बला रेफारिनि थाखाय एसे आखाइ खबना हो जाहाथे बिथाङा एनकारेजमेन्ट मोननाय बायदि आरो बे खेलाखौ मोजाङैनो सालायनो हानाय बायदि 14 नाम्बारा मोनबाय बलखौ मोजाङै पास खालामबाय आरो जोसननो नागिरबाय नै सिदा किपारनि आखायावसो नाजागासिनो दङ मोन्नैबो टीमा गल जोसननो
दा बांसिन senior Boro senior टीमा मोजांसिन जोसनगासिनो दङ नाथाय दासिमबो गल खालामनो हायाखै पास खालामबाय jersey number 14 पास होदोंमोन नाथाय इजियैनो ब्लेंक थालायो नागारथाराखै बल मोनबाय Boro senior टीमा आरो पास होबाय गोदोनि पुराना टेकनिकखौ बाहायगासिनो दङ बल जोसननो नाथाय दासिमबो हायाखै अफसाइड रेफारिया अफसाइड होबाय दासिमबो फार्स्ट हाफ सोलिगासिनो दङ रावबो गल सोलायनो हायाखै मोजां हेड खालामदों आउट दासिमबो जा गोजान खुबैहरबाय जोनायजों समान handball Boro senior टीमा जोसिगोन मोजाङै डिफेन्ड खालामनो हाफिनबाय दासिमबो सोलिगासिनो दङ Jaoliya hodo anak Jaoliya Bhumswrang Boro senior टीमा बलखौ मोनफिनबाय आरो जोबाय नाथाय रावबो गैया आउट जाबाय Ekor टीमा बलखौ लाबाय आरो सोनो नाजागासिनो टीम नाम्बारा आरो मोजाङैनो पास होदोंमोन गावजों गाव मिस कनफिउजन जालायदों गल सोनो हास्थायगासिनो दङ नाथाय बायरायावसो जोहरबाय Jauliya बिसोर गल जोसनजागासिनो नाथाय दासिमबो सोख'नो हायाखै खुनुरुखुम बासायगासिनो दङ नाम्बार 3 आ बलखौ आथिङाव मोनबाय बिराद डेन्जारथार रिमनसन लाइनआ खारथारो नाथाय सिखौ जाफिनबाय Boro senior टीमा बलखौ 4 नाम्बारा लानानै आवगायगासिनो दङ गल जोसननो आरो पास होबाय जोसनबाय ओरै गोसोआवनो बारग'बाय Corner मोनलायबाय बलनि दान्दा गोजौसो उरायबाय बला ओंखाम बांद्राय जानानै फैदोंमोन अमा बेदर जाखो ना दाउ बेदर जाखो सिदा
kiparni खाथियाव जोहरबाय नाथाय बलखौ बारग' सेनियर टीमा मोनदों आरो मोजाङै पास होनानै गेलेगासिनो दङ नाथाय स्क' जाबाय मोनफिनबाय बला नाथाय पासखौ मोजां रोखोम होनो हायासै दा एक्टर टीमा बलखौ मोनगासिनो दङ मोजाङैनो पास होदोंमोन नाथाय डिफेन्सआ मोजाङैनो बलखौ जोबथानानै लाखिबाय दा एक्टर टीमा बलखौ मोनगासिनो दङ पास खालामदों जोसननो नाजागासिनो दङ गलनि खाथियाव लांगासिनो पास होबाय 3 नाम्बारा मोनबाय हारसिङै लानानै खारगासिनो बियो थगायगासिनो नाथाय लाखिजालायबाय बारग' सिनियर टीमा बलखौ मोनबाय मोजाङैनो पास खालामनानै गेलेगासिनो मिस जाबाय पासआ खनानै लाजाबाय मोजाङै जोहरदों नाथाय आउट जाबाय बारग' सिनियर टीमा बलखौ मोनफिनदोंमोन नाजादोंमोन गल खाथियाव लांनो नाथाय सिख' जादों बलानो फारसेथिंल' खारगासिनो दङ सानजाथिं सानजाया फारसेल' थांगासिनो आरो बल सोनो नाजादोंमोन आरोबाव कर्नार मोनबावबाय आथिङाव नांल'नानै थांबाय बल मोनबाय रावबो गैया जोसोनो नाजादोंमोन जोदोंमोन नाथाय जोलिनदोंसो दासिमाव बारग' सेनियर प्लेयारा नारखोगासिनो दङ सिनियर टीमा बल जोसननो नाजागासिनो दङ आरो एबारबो चान्स मोनबावदोंमोन नाथाय डिफेन्डारा मोजाङै डिफेन्ड खालामबाय आरो बारग' सेनियर टीमा बलखौ मोनफिनबाय आरो गल सोनो हास्थायगासिनो दङ स्क' जाबाय गैया हायासै बल मोनबाय आरोबाव चान्स मोनबावबाय पास होदों पासखौ मोनबाय जोसन हरबाय नाथाय बायराव थांबाय बला जार्सि नाम्बार 13 आउट 11 इन bola ekor di tim Laudongo out line ni bahreo Arwa Bargo senior tim bol mandangman nakai defendera jagar horbai bol ko ekor tim ni defendera da ekor tim bol ko mangasne dongo are gol ni kacho lagasne dongo gol sene najagasne dong ekor tim are jobai buman nakai julun bai
Ekor tima bol mendemang sandungan nakai. Video. Bol dandani goजौजोंसो उरायलांबाय. Moजाङै थगायबाय बारग' सिनियर टीमा. मोजाङै पास गेलेगासिनो दङ. आरो पास खालामबावदों. दासिम पासा मिस जाथ'वाखै. Seventeen नाम्बारा बल मोनबाय पास खालामदोंमोन नाथाय एकरनि टीमनि आथिङाव सिदा आरो जोगार हरबाय. Wow, try खालामदोंमोन जोसोरनो नाथाय सिदा किपारनि आखायाव बला हायासै. किपारा फिलिकुइक आखायाव सिथाबनानै फैखादोंमोन. दिनै बला ओंखायनो नांनाय लोगो सिथाबदों आखायाव. Lutru rasa bol moonbye जोसोर. Lutru rasa bol tadi. Masuk dengan tinggi. Tima. Arbaw bol ko मोनबावबाय बारग' सिनियर टीमा. मोजाङै पास होनानै गेलेगासिनो. जोहर बाबाय हनै साइडआव लुथुरासनो हरबावदोंमोन. सानै बेंखाबाय बेखौ. पास हरबाय. बारग' सिनियर टीमा मोनफिनबाय. लुथुरासआ दा बलखौ मोनबावबाय नै. थगायबाय. पास हरबाय. पासआ मिस जाबाय नाथाय. Zabaina. 17 नाम्बारा आउट जाबाय. गोदान प्लेयार हाबबाय. Udalguri डिस्ट्रिक्टनि DSO डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स अफिसार समदन मोसाहारि. बिथाङा बारग' सिनियर टीमाव हाबबाय. Passing खालामनानै मोजाङैनो सोलिगासिनो दङ. समदन मोसाहारिया बलखौ मोनबाय नाथाय स्क'र जाफिनबाय एक्टर टीमा. आरो बारग' सिनियर टीमा मोनफिनबाय बलखौ आथिङाव. पास होनानै गेलेगासिनो दङ. Handball आखायाव बल नांदों. एक्टर टीमफ्राबो सोनो नाजागासिनो दङ. जुजिगासिनो. जोदोंमोन नाथाय सिदा किपारनि आखायावसो थांदों बला. एसे गोरा जाबावनांगौमोन.
Miss pass. Ektor tima bolko moनफिनबाय आरो थगायनो नाजादों पास हरदों नाथाय पासआ मिस जाबाय रं पास बलखौ मोनफिनबाय होनबाबो एकटर पार्टिया फार्स्ट हाफ सोलिगासिनो दं दाबो हाफ टाइम जाथ'वाखै दाबो गरसेल' सोनो हादों आरोबाव सिनियर टीम खोलानि बिथांमोनहा गरसे जोसननो हाबाय खोलानि साइडआ बारग' स्टेट सिनियर टीम पिंक कालार जार्सी नाम्बार आरो साहानि एक्टर पार्टी एक्टरफोरनि टीम जार्सी कालारा रेड आउट एक्टर टीमा खुबैगोन आउटखौ लुथ्रु बिथाङा नाजागासिनो बलखौ लानानै नाथाय स्क' जाबाय जोसनबाय साबदान मोसाहारि बलनि दान्दायाव नांनानै फैफिनबाय एसेयावनो बासिबाय गरसे जाबावसिगौमोन बारग' सिनियर टीमा बलखौ मोनफिनबाय दा लुथुनि आथिङाव दङ आरो जोबावबाय नाथाय बल ला गोजौ दान्दा गोजौआवसो बारबाय जोंहा हाफ टाइम जासिगोन हाफ टाइम जायोबा जोंहा मेथाइ खननाय जागोन बेनि थाखायनो आङो मेथाइ खनगिरि बिथांमोनखौ रेडि जानानै थानो थिनबाय आरो मिउजिशियान्सफोरखौबो एसे थाम थिम जानानै थादो मिउजिशियान्स बिथांमोन जोंहा गरसे गल सोलायनो हाबाय नाजाबावदोंमोन नाथाय हायासै डिफेन्डारा मोजाङै लाखिनो हाबाय एक्टर टीमनि 3 नाम्बारा सिख'नो नाजादोंमोन दा आउट जाबाय आउट बलखौ खुबैनो मोनगोन एक्टर टीमा
दा समान जानानै दङ गरसे फर्स्ट हाफ टाइमाव Kargo senior team ni aciङाव दं बला दा पास हरबाय समदन मोसाहारि मिस जाबाय पास खालामनाया 5 नाम्बारा नाजागासिनो दङ होसोनानै बयबो होसोखावदो आरो जोबाय 5 नाम्बारा हाबाय एक्टर टिमनिया टीमा गरनै जोसानबाय आरो बारगस सेनियर स्टेट प्लेयार्स टीमा गरसे जोसननो हाबाय दा गरनै गरसे जानानै दङ जार्सी 5 नाम्बार बिथाङा हारसिङैनो लानानै जोसनहैबाय सावथुन महरगिरि आफादनि आफादगिरि मानगोनां नेरसोन बर' बिथांखौ बरायबाय रोजा रोजा साबायखर मानगोनां लाबजय दैमारि उदालगुरि बर' हारिमु आफादनि नेहाथारि एसेयावनो गोजोननाय थाबाय मानगोनां मुस्रि रतेन्द्र दैमारि बारग' आफादगिरि उदालगुरि जिल्ला आबसु उत्तम बसुमतारी फावखुंगुर नोंथांखौ जोंनि सिगाङाव फैनानै जोंनि मान बावनायखौ आजावनो थाखाय खावलायबाय रोजा रोजा साबायखर आफादगिरि उदालगुरि जिल्ला UPPL बिथांखौ फैनानै जों गावनि सिनायथिखौ होफैनो थाखाय खावलायदों रोजा रोजा साबायखर थाबाय
By Punam Daimary, bitanga Masbat Anselni, Miss Punam Daimary. Jangan bidango encouragement kalamnangga. Hinjaw saya referring kalamdang. Miss Punam Daimary, Masbat ni bitanga. Jadi gebang hinjaw sapra bebaidina referee jana hanai baidi. Bitanggo nunane motivation manna hanai baidi. Da khela side awhai ektor pani team ada sahatin Bargo senior state team. Ektor pani jersey color red. Number 3 alana Fargasne the Mongol Son and Agasna pass her by not I pass for Lakina Hase. Bitanga Carbowden. What I could wait cut them. Offside Jawai. Bitanga Karene was on Karna higher. Jersey number 3, Hector Punitin Nibrai. Bitanga just on another man, not I Hase. The senior team in my ball call. Look through Amon by a pass her the man, not high. Lakshya by Araman Timbawai, look through. Jersey number 11. Samdan Masahari Ballman by Araza Son and Azagasina Bargo senior state team bitangman habe gor nation habai da draw janane dongo gornai ebar khelaya gegomsin jasigan Jason by Sentane Rashid out of Tangbai jersey number 3 gegom oma itu janam pi dengan dene belana over gabai Foto ka opera. Video manja, film manja. Dia acha, manja ada. Senior state team Bargo, kita mana ball mandang. Pass kalamdang. Menai betima. Direct serve by nakai. Opponent nang nanai bar lambai ada corner jabai. Ada man ball by ada just hot ball by Samdan Masahari. Natai Lakshina Hawaii player are pass man ball by. Natai defender juga horbai by Hare or Jawaida. Out ball from Kalamda. Bola ada Bargo senior state team. Kita muni acau dongman natai out japin Jawaida. Ek to team ball ko la pai pass karane ke liye dengda number 3 ektor team mi bitanga ball ko manchin bawai aru nagadang goal sana Jauliya gole thogai nagadang bitanga lagasna hagasna targasna arsinai natai sabrai saba bitangko hotegasna hayase out jagar horbai Bargo senior state team bitangmona ball ko mangasna dong siko janna gedeman natai manchin bai natai bola siko japin bai pass na mojang jase bola da ektor team nia mangasna dongo atingaw lanane kargasna dongo thogaina najagasna dongo pass hobai aru jodongmon natai mansinaw nangthabai
मोनफिनबाय आथिङाव बिथांमोनहा नाजागासिनो दङ गल सोग्लिनो बारे बारे नाख्रेबगासिनो दङ दा एक्टर टीमा बारग' सिनियर स्टेट टीमा बलखौ मोनबाय बल पास होबाय 11 नम्बरा नाजादों हमथाबाय थादों नाथाय हायाखै बिथाङा गोजौ गिदिर गलदं पालवान बायदि नाजाबायबाबो हायाखै दा बारग' सिनियर स्टेट टीम बिथांमोनहा नारखो जागासिनो दङ जों दहाय फार्स्ट हाफआव नुनो हादोंमोन बारग' सिनियर स्टेट टीमा नारखोबाय थादोंमोन एक्टर टीमखौ दा उल्था जागासिनो दङ आउट जाबाय गला जोसनदोंमोन मोजाङै नाथाय किपारा बुक्ता हरनो हाबाय किपारा बल मोनबाय आरो जोहरबाय पास हरबाय आरो बारग' सिनियर स्टेट टीम बल लानानै खारगासिनो दङ गलनि खाथियाव लुथ्रा बल मोनबाय आरो पास होदोंमोन नाथाय रं जाबाय आरो बलखौ मोनबावदोंमोन जार्सि नाम्बार 2 नाथाय हायासै एक्टर टीमा बलखौ मोनदों जार्सि नाम्बार 2 11 Hãy subscribe cho kênh Ghiền Mì Gõ để không bỏ lỡ
Moजाङै डिफेन्डिं खालामगासिनो दङ एक्टर टीमा जोख्रुबलायगासिनो Warga senior state team ball mendeng pas hodeng naibe Biliphangnya जोङो खेलाखौ उल्था नुनो हादों दा सेकेन्ड हाफआव एक्टर टीमा नारखोदों दहाय फार्स्ट हाफआव बारग' सेनियर स्टेट टीम बिथांमोना नारखोबाय थादोंमोन गल सोनो जुजिबाय थादोंमोन नाथाय दा जों उल्था नुनो हादों नै बारग' स्टेट टीम बिथांमोना मोनदों Segar horbai, Bargo senior state team, pass manbai, ada pass hofinbai, moजाङै pass होनानै गेलेदों दा, combination एसे मिलायफिनगासिनो दङ, नाथाय pass miss जाबाय, Bargo एक्टर टीमा मोनबाय, jersey number 3, नाथाय जोख्लाबफिन जाबाय, देखायलायगासिनो दङ बल नङा हारसिंसो गोलैदों मोनफिनबाय बारग' सेनियर स्टेट टीम चन्दन मोसाहारि मोनबाय जोसोनो नाजागासिनो नाथाय गैया लाखिजाबाय हेन्डबल एक्टर टीमा जोसिगोन दा स्करा गरथाम गरनै जानानै दं एक्टर टीमा लिडिं चन्दन मोसाहारि बिथाङा बल मोनफिनबाय आरो जोसोनो नाजादों नाथाय मोजाङै डिफेन्ड खालामनो हाफिनबाय जोसनदोंमोन नाथाय किपारनि आखायाव थांदों किपारा जोसन हरबाय नै किपारजों किपार जोलायसिगोन नामा एबार Bargo senior state team बिथांमोना बलखौ पास होनानै गेलेगासिनो आरो स्क' जाबाय एक्टर टीमा आरो नाजाबावदों गल सोनो लाइव होदो लाइव Didi national. Hero bunana. Nah, man film benang, maba TV na benang deh. Bargo senior state team मोनबाय बलखौ लुथ्रु बिथाङा आथिङाव लागासिनो दङ पास हरबाय सोमदोन मोसाहारि नारखोलायदों सानैजों नाथाय बलखौ जार्सि नाम्बार 8 बिथाङा मोनदों आरो जो हरबाय किपारा गयबोदों स्करा गरथाम गरनै जानानै दङ जोग्दावलायगासिनो दा बलखौ
बासायबाय खुनुरुखुम किपारा होबथानो हादों कर्नर मोनबाय एबार नायनोसै स्करखौ लेभेल खालामनो हायो ना हाया ओ हेडिं मोनदोंमोन किपारा खुनुरुखुम लाखिनो हादों दा कर्नार जादों आरो हेड होदों मोजाङैनो पास होबाय आरो जोबाय नाथाय एक्टर टीमा बलखौ लाना थांगासिनो जोसननो नाजागासिनो नाम्बार 3 नाथाय मानसिनाव नांथानानै किपारनि आखायाव थांबाय बला सिदा नाजागासिनो दङ बारग' सिनियर स्टेट टीमनि जोदोंमोन नाथाय गल पस्टनो दङ स्करखौ समान समान खालामनो बारग' सिनियर स्टेट टीम बिथांमोनहा नाजादों मोजां पास होदों खेलाया साबसिननिफ्राय साबसिन जागासिनो दङ जेननायखौ लायाखै रावबो दाबो एक्टर टीमा गल सोनो नाजादोंमोन जार्सि नाम्बार 3 नाथाय डिफेन्डारफ्रा होबथानानै लाखिदों चान्स होआखै हाबनो आउट एक्टर टीमा बलखौ मोनदों आरो गल सोनो नाजादों 2 नाम्बारा मोनदोंमोन जोहोदाय आरो हाबखोना एसेयावनो बासिबाय हाबथारनोसैमोन एक्टर टीमा बलखौ मोनबाय आरो नारखोगासिनो 9 नाम्बार सिदा जोहरबाय बलखौ किपारनि आखायाव खेबसे नङा खेबनै नङा खेबथाम जावले मिस जागासिनो दङ एसेयावनो एक्टर टीमा बलखौ मोनबाय जार्सि नाम्बार 3 नाजागासिनो नाथाय किपारनि हास्थायनायाव सोनो हायासै किपारा बलखौ जोगार हरनो हादों नाजागासिनो सेने टीमा जोसनदोंमोन नाथाय गलनि बायराजोंसो 2 मिनिट्स ल'सै 2 मिनिट ल'सै खेलाया जोबनो थाखाय
बिथांमोनहा नाजादों जेननायखौ लायाखै नाजायै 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 नै दा गरथाम जाबाय खेलाया समान जानानै दङ आरो बोलो मोनबावसिगोन एबार एनार्जि फैबाय हाबजोबनो थाखाय बेनि उनाव जोंहा मोसानाय जागोन उदालगुरि जिल्ला बर' सावथुन आफाद बिथांमोनहा मोसानानै दिन्थिगोन जोब्बाय सेकेन्ड हाफ आं दा खावलायबाय उदालगुरि जिल्ला बर' सावथुन आफाद बिथांमोनखौ रेडि जानो थाखाय बिथांमोनहा मोसानानै देखायगोन गोख्रैनो बे फिल्ड सिङाव हाबफैदो नोंथांमोनहा रेडि जाफैखादो आज
साबायखर बावनाय दङ साबायखर बावसिगोन जेसेबांखि प्लेयार आङो खावलायहरबाय गासिबो गेलेगिरि नोंथांमोनहा बे जोंनि गाहाय आलासि थानायनि सिगाङाव गसंफैदो साग्रिदनो मानाव गेदेर लिंहरजानाय गाहाय आलासि आरो गुबुन गुबुन मानगोनां आलासि नोंथांमोननिसिम हाजारसे साबायखर बावनाय थादों हाजारसे साबायखर बावनायखौ जों बान्जाय आफादनि जानानै नोंथांमोननो जासिनाय जाबाय नोंथांमोना गावनि बहुमूल्य समफोरखौ खरस खालामनानै एबा खहा खालामनानै नोंथांमोना बेयाव हेफाजाब होफैनायनि थाखाय लोगोसे साबायखर बावनाय थादों जायफोरा दिनै मोननै दोलोनि गेलेग्रा आरो गेलेखावरि नोंथांमोना गोबां खस्थ' खालामनानै दिनैनि बे बादायलायनायखौ गेलेबाय गावखौ गथायनानै नोंथांमोना गेलेनायनि थाखाय नोंथांमोन गेलेग्रा हान्जा साफ्रोमखौबो साबायखर बावनाय थादों लोगोसे जाय रेफारिफोर नोंथांमोना खस्थ' खालामनानै बे खेला बादायलायनायाव हेफाजाब खालामबाय आरो जाफुंहोबाय रेफारि नोंथांमोनखौ बयखौबो साबायखर बावदों लोगोसे दिनैनि बे रंजानाय सान हिसाबै जाय मोसाखावरि आरो मेथाइ खनगिरिफोरखौ बान्जाय आफादा लिंनानै लाबोदोंमोन नोंथांमोना बेबायदिनो फैनानै दिनैनि बे फारिलाइयाव बाहागो लाफैनानै मेहेरगोनां खालामबाय आरो बेनि थाखाय नोंथांमोन बयखौबो साबायखर बावदों लोगोसे मेथाइ खननायाव दामनो थाखाय जाय दामग्रा हान्जाखौ खावलायनानै लाबोदोंमोन बिथांमोनाबो मोजाङै दामनानै होनायनि थाखाय जों बान्जाय आफादनिफ्राय रोजा रोजा साबायखर थादों जोबनायाव बयबो बे बादायलायनायाव खामानि मावनाय नोंथांमोन बयनिसिमबो रोजा रोजा साबायखर बावदों आरो जायफोर नायग्रा नोंथांमोन फुटबल गेलेनायखौ नायग्रा नोंथांमोन बयनिसिमबो रायजो राजानिसिम साबायखर बावनानै दिनैनि बे बादायलायनायखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय गोजोनथोंसै